पार्सनेल डिसिसन माने जों नुदों दिनै दुलाराय गासै रायजो राजाफ्रा मोनसे सोलायनायखौ लुबैदों आरो परिबर्तनखौ लुबैदों माने 17 बोसोर एबा बिटिसिआव जि शासन खालामबोबाय जिबायदि सरकार खुंबोबाय बेखौ दिनै बयबो रायजो राजाफ्रा बुजिनो हादों आरो आंबो मोजाङैनो मिन्थिगौ गतिके रायजो राजाफ्रानो गासैबो जुदि परिबर्तनखौ सोलायबायब्ला आरो आं हिसाबै आंबो सासे समाजनि सासे सुबुं हिसाबै समाजनि खोथाखौ मोजां सिन्था खालामो हिसाबै दिनैनि दिनाव परिबर्तनखौ निश्चित खालामथारनांगौ आंनि जौगान खालामदों जौगान खालामनानै दिनै खामानि मावबाय दं आरो गावखौनो गोग्गानाय मोन्दों गोजोननाय मोन्दों मानोना दिनै मोनफ्रोमबो समस्थियावनो गासै रायजो राजा बिथांमोनानो इउपिपिएल हान्जाखौ लैहोर फैनानै इउपिपिएल हान्जायाव जौगान खालामफैदों दा गतिके दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदि रायजो राजाफ्रा हास्थायनाय बायदिनो दिनै बे बिटिसिआव परिबर्तना निश्चित जानानै दं सोलायनाया निश्चित जागोन इउपिपिएल हान्जायानो बेवहाय थांबाय दं बे दिनैनि दिनाव रोखा जाबाय मोनफ्रोमबो समस्थियावनो गिदिंदों समस्थियावनो आं बिटिसि बाखि जेसेबांखिनि माने आरो परिबर्तनखौ लुबैदों आरो नाम्बार 1 खोथाया जाहैबाय बिटिआर एकर्डखौ दुसिबोबाय थादों बेवहाय जेबो गैया दाउदै गला बायदिसिना खोथाखौ बुंबोबाय थादों आरो बिनि उनावहाय बिथांमोना बे नंखाय खोथाफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंबोबाय थादों बे माखासे दफाफोरा दिनै मावफुंजाबाय आरो मावनो थांबाय दङ दा बेफोरखौ नुनानै जि समाजनि साफा सानै थानाय दंमोन दिनै बिथांमोनफ्राबो दिनै गासै खोथाखौ बुजिनो हानानै इउपिपिएल हान्जानि जिथु भटनि हार बियो बारायबोगासिनो दं दा गतिके गाबोननि समाव जुदि बिसायख'थि जायोब्ला बे इउपिपिएलआ 30थानिफ्राय 32थासो समस्थियाव देरहानानै सरकार खुंगोना दिनैनि दिनाव रोखा आं दहायनो बुंदों जाय जियानो जायाखै मानो बयबो मोनसे गावबागाव बेक्तिगत मोनसे सिद्धान्त थायो पार्सनेल डिसिसन थायो गावनि थांखि थायो आं सानदों बे थांखि हिसाबै बिथांमोना बयबो राजखान्थियाव बाहागो लादों खिन्थु स्पेसियेलि दिनैनि दिनाव जायफ्रा सोलायनायखौ लुबैनानै इउपिपिएलनि जानानै खामानि मावगासिनो दं दा बिथांमोना बुंदों आरो जों मिथिगौ आंबो मोजाङैनो मिथिगौ बेखौ आरो आंनि साननायाबो एखे 17 बोसोराव बे बिटिएफ हान्जाया सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टखौ सामलायनानै बे 17 बोसोराव जेबो जोंनि माने हारिमुखौ फोजौनांगौनि फेहेरनांगौनि आरो आर्टिस्टफोरखौ मेथाइ रोजाबनाय मोसानाय बा एक्टिं खालामनायखौनो जाहाथे प्रफेसनेल हिसाबै लानो हानायनि मोनसे बेबस्थाखौ मोननो हायो दा बेफोरनि थाखाय बिथांमोना जेबो खामानि मावबोआखिसै दा जायनि थाखाय जों माखासे आर्टिस्टफ्रा सिन्था खालामनो बाध्य जादों जे जों सोलायनायखौ लाबोथारनांसिगोन आरो सोलायनायखौ लाबोनानै जोङो जोंनि हारिमुखौ फोजौनांगोन फेहेरनांगोन आरो जों आर्टिस्टफ्रा जायफ्रा मेथाइ खनदों रोजाबदों दामदों देदों जाहाथे बिथांमोनाबो सरकारनि माबा मोनसे मोजां बेबस्थानि गेजेरजों मेथाइ खननाय रोजाबनाय मोसानायखौ जाहाथे प्रफेसनेल हिसाबै लानो हायो बेखौ सिन्था खालामनानै दिनै बे परिबर्तनखौ लुबैनानै गोबाङा दिनै परिबर्तननि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो जों नुनो मोन्दों दिनैनि दिनावहाय 2015 निफ्राय 2020 सन थांनाय लास्ट 5 इयार्सखौ जोङो माने आरटिआइ खालामनाय जादों जोंना हारिमुनि माखासे बिबानगिरिफ्रा थांनाय 5 बोसोरनि आरटिआइ खालामनायनि गेजेरावनो जों नुनो मोनबाय ओरैबायदि दुखुनांथावै बे सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टनि फैसाखौ बिथांमोना जानला मेनला ओरैनो मिसइउज खालामलाबायदों सोर राननानै हरदों थारमाने जों रावखौबो सिनायनानै मोना रावबो सिनेमा बानायग्रा रावबो मेथाइ खनग्रा रोजाबग्राया बे सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टनि फैसाखौ थाइसेबो मोनाखै आरो जायफ्रा मोनदों जोंथ' नुदों दा बिथांमोना सोरबा माने बिटिसि सेक्रेटारि अफिसावबो मावबावनाय साख्रियाव आरो सोरबा माने बिपिएफनि दैदेनगिरिनि बाय बाहागि सोरबा माने डिपार्टमेन्टेल इएननि गामिनि बाय बाहागि सोरबा पिएनि हिनजाव बाय बाहागि बिथांमोना गावसोरसो राननानै लाजोबदों आरोखि दा गतिके बेफोर गासैखौबो नुनायनि उनावहाय मिथिनायनि उनावहाय जों जाय आर्टिस्टफ्रा मोजां खोथाखौ सिन्था खालामनो हादों बिथांमोना दिनै सोलायनायनि आरो परिबर्तन खालामथारनायनि सार्थआव खामानि मावबाय दं आरो जायफ्रा बिपिएफजों थादों आं बेखौ दहायनो बुंबाय बिसोरनि बे बेक्तिगत सिद्धान्त बिसोरबा मा सार्थआव थादों निश्चितभाबै बिसोर माबा मोनसे गावसोरनि सेल्फ माने सार्थ थानो हागौ बिनि थाखायनो बिथांमोना साफा सानैया थांदों आंथ' गोबांथार नुवाखै साफा सानै थांदों नुदों
दा बिथांमोना गावसिनि सेल्फ सार्टनि थाखाय थांदों जानो हागौ नङाब्ला बेफोर खोथाखौ मिथिनायनि उनावहाय थानायनि ओंथि गैया आरो नैबे खोथाखौबो मिथिदों जे BPFनि बेबायदि इलेक्सन केम्पेइननि स्टेजाव गाखोयोब्ला गाखोगासेयाव 20,000 मोनोबो होननाय खोनादों दा बिथांमोना बेफोरखौबो लब खालामनानै थांदों जानो हागौ बेबायदि जानो हागौ